हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि ᴊＳो骝ब्सो इउट्यूब चेनेलनि गेजेरजों आरोबाव बरायबावनो थाबाय आङो दायो माने चिरां डिस्ट्रिक्ट मालिबिथा माने देवलगुरि गामियाव दंफैयो माने भुटान बर्डाराव नांजाबाय आरोना आंनि बिब'नि फिसालानि हाबा थारमाने आङो बिहामजो जायो बे हिसाबैनो माने आङो दंफैयो स' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर दायो माने हिन्जाव गोदानखौ बरायनानै लाबोगासिनो दङ आं नोंथांमोननो भिडिअ क्लिप दिन्थिगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांगोन होननानै आसा थाबाय मैनायाबो फैदों हाबा जानो ओमफ्राय आंनि नै बुरैयाबो फैदों ना आंना माने मेसेजआबो अमा बेदर जायो बेबो थिखना नायनानै लानो हागोन लोगोफोर भुटान बर्डाराव थानाय हिसाबै बेबायदिनो दैनि थाखाय एसे प्रब्लेम जायो माने दंखलफोर खुरनो एबा दैखरफोर खुरनो थाखाय एसे प्रब्लेम जायो बे हिसाबैनो ओरैहाय माने वाटार साप्लाइ होनाय जायो नै दैखौनो बेबायदि थिंखियाव जमा खालामनानैहाय लानो गोनां जायो नायनानै लानो हागोन लोगोफोर बेयाव माने गोबांथार संदों खावदों बेदर संदों नायनानै लानो हागोन ओरैबो संदों भुटान बर्डार बै हाजो बेलाबनाय नुनायावनो गेलेमफुं टाउना खाथियावनो थार ससे थांबानो मोनहैगोन ओमफ्राय बै हाग्राबारि गोम गोमखौ बारबानो माने मोनाबिलि पिकनिक स्पटखौ मोननाय जायो आरोना लोगोफोर दिनै अपेनिं होननानै मिथिनो मोन्दों दिनै 10 तारिख दिनै अपेनिं होनब्ला नोंबो एवदों जाहैबाय ने अमा बेदरखौ आस्सा नायनानै लानो हागोन बेयावबो हांगासिनो दं नै दाउखौ नायनानै लानो हागोन आरो बेयावबो दंबावो सावगासिनो जों एसे ओरैनो आब'मोनजोंहाय एसे दाउ बेदरखौ साखिनायनोसै आरोना लोगोफोर नोंबो जादो बस आंनि भिउवार्सफ्रा दा लुबैदे लोगोफोरनो आंला हले बबायलै दसे बरिया टेस्टि एसे नामावो एसे लकेल दाउ नालाय अयथासार टेस्टि आरोना Jalan kapal belum nasi sindang.
बयबो जानाय जोबदों नै लोगोफोर नोंनो लानो हागौ गोथाव दा ने नोंहा गाबोन बिदि मोनजाबावनोसै औ ओमफ्राय नों गोथाव मोनाखै आब' आस्सा दे औ औ बेयावबो माने लकेल दाउ माने साखिबावसिगोन आरो ना जोङो नै गोथाव लखा लोगोफोर नायनानै लाना बियानैफोरखौ लोगो मोनफैजोबदों नै हाबाया बेबो बियानै आरो नैबेबो बियानै नायनानै लानो हागोन लोगोफोर मोजाङै दं दा ने बिब' बिनानाव नैबे गसंनाया बिब' बा नैबे जिरायनाया बिनानाव जाहैबाय आरो ना लोगोफोर ओरैबो दङ नै बेनिखायनो जायफ्रा बे गोथार जुलियाव गोथाव आयं अमा बेदरा खेबदों आयं खेबनायालाय गोथाव दा जाना होदे आयं दे जोंना बाजैया ओंखाम रानदों आरोना नै गासिन बिखुनजो गोजाखा आंनि बेलायनो खोनाबाय दा रायजोफोर माने बिखुनजोफोरखौहाय खेबदों आरोना आङो लोगोफोर आस्सा दे लागावबाय ओरै ब्रादार देरहासार इसिलारिखौबो नै खस्थ' मस्थ' जोंलाबो लिंबोनानैहाय माने हाबायाव ओंखाम जाहोफैथारबाय आरोना लामायाव अयथासार ओरैल'खा नै दाखालां माने ना खाथि हाजोआव गाखोनाय बायदिसो मोनलायलांदों आङो लामाया अयथासार खस्थ'खा थारमाने ओरैहाय मोनाबिलिनि सिद्दा ओरै जालुकबारिजों बारबोदों आरोना जोङो दायो बे मा होनो देवलगुरियावहाय आब'नि फिसालानि हाबा दंमोन बेयावनो ओरै ब्रादारखौहाय एकदमबारे खस्थ'ब्लाबो लिंना लाबोथारबाय आङो माने बहुद मोजांसो मोनफैदों आं माने हाबा मोनजायैया बोसोरथामसो जाबायमोन ना दंखायो आसाम ट्रेक्टर माने अमा बेदर ना नांथ'ले नामा? नांले